आङो दिनै बे आर'नाइ मेकआप एकाडेमिखौ बे तामुलपुर मथंगा सकआव आरो लकेशना बेयाव आंनिनो सासे फंबाय मिथिंगा बे फंबाया बे एकाडेमिखौ गाव खुलिदों आरो बेयाव आङो बे बेखेवनाय हाबाफारियाव आंनो बेखेवना होफैबाय बेनिफ्राय थारैनो आङो जोबोर माने खाफाल गोनां होननानै साननानै लादों मानो होनोब्ला बेफोरबायदि बेखेवनाय हाबाफारियाव फंबाया आंखौ एसेबां माने बेखेवनो खाबु होनायनि थाखाय आङो गावखौनो जोबोर खाफाल गोनां होननानै सानदों आरो फंबायखौबो आङो बे चेनेलनि गेजेरजोंनो साबायखर बावहरदों आसा खालामो बे मेकआप एकाडेमियाव जायफोरा दिनै एडमिसन लाफैबाय बा सोलोंनो होननानै फैबाय बिथांमोना साफा मोजाङै राफोद प्रफेशनेल मेकआप आर्टिस्ट जानानै सासे माने सिनायजायो बयजोंबो आं बेखौनो आसा खालामो मानो सोलोंनांगौ होनोब्ला जोंनि गोबां मानसिफोरानो दासिमबो मेकआप होनोब्ला देलायफबनाय माने देलायफबजोबनानै माने देलायनायखौल' जोङो मेकआप होननानै सानो मोजां देलायनायखौल' जोङो माब्लाबा जोंनो दा शुटिंफोराव नांगौ जायो माब्लाबा बैसो बारायनाय सोरनिबा बैसोखौ खमायनाय माब्लाबा माने बहाबा एक्सिडेन्ट जानायफोराव गोलैनाय बौनाय बेफोरनि थाखायबो जोंनो मेकआपखौ नांगौ जायो बेनि थाखायनो आं सानो मोजां मेकआप आर्टिस्ट जोंनि गेजेराव दासिमबो खम केरेक्टार मेकआपफोरनि थाखाय जोंनो गोबां मेकआप आर्टिस्ट दासिमबो नांगौ जानानै दङ आरो जोंनो सासे प्रफेशनेल मेकआप आर्टिस्ट जायोब्ला माने गावनो गावनि आथिङाव गसंनो हायो ओमफ्राय सोलिनो खिनिखौबो जोङो आरजिनो हायो होननानै आं सानो आरो दानि जुगावथ' जोङो साख्रि मोननो बा एसेबां गोरलै नंलिया बेनिखायनो बेफोरखौबो लानानै बेफोरखौबो मावनानै मोजाङै गावनि जिउखौ दैदेननो हागोन होननानै आं आसा खालामो मेकआप सोलोंनायाव हौवाफोर आरो हिन्जावसाफोरनि गेजेराव माबाफोर फाराग दं नामा? बिदिथ' जेबो फाराग गैया मेकआपखौ जोङो हौवा हिन्जाव गासैबो सोलोंनो हायो आरो बेयो सोरबा मेकआप आर्टिस्टआ फोरोंबानो जे सासे मेकआप आर्टिस्ट प्रफेशनेल मेकआप आर्टिस्ट जाहैनो हागोन बे नङा जेसेबांनो नोङो गावनि बियो आखाइनि सायावसो जायो गाव जेसेबां प्रेक्टिस खालामगोन गाव जेसेबां गोसो होनानै गावनि बायदियै माने खामानिखौ मावलांगोन आरो गावबो एसे बेलेग सानबाय थानांगौ जायो माबायदि लुक्स होयोबा बे मानसिखौ मोजां नुगोन बेखौ गावबो एसे ब्रेन बाहायनांगौ जायो होननानै आं सानो आरो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय ओमफ्राय आङो नै दिनै आंनि आर'नाइ मेकआप एकाडेमिखौ अपेनिं खालामबाय ओमफ्राय अपेनिं खालामबा मानि थाखाय खुलिदों होनबा जेनेबा हमना ला दानि जुगावथ' मेकआपआ नांखागौ होननाय बायदियानो जाहैबाय जेनेबा बयबो सोलोंनांगौ ओमफ्राय आंनि जेनेबा फोरोंनायनि थांखियानो जादों बेयाव जोंनि नैबे तामुलपुर मथंगा सकआव मोजां मेकआप एकाडेमि गैया ओमफ्राय जेनेबा मेकआप एकाडेमि गैयाबा गोजानाव लाहैनांगौ जायो बुहुत फैसा गारनानै ओमफ्राय फैसा गारनानै लाहैनांगौ सोरबा लानो हाया जेनेबा ओरै तामुलपुरनिफ्राय थांनांगौ रङियायाव थांनांगौबा सोरबा थाङा जेनेबा लानो गोसो जाबाबो गोजानाव लाहैनो हाया बा दा जोंनि जायगायावनो आं सानदों मा जायगानि जायफोरानोखि गोसो गुदुं लानो बिसोर जायगायावनो लानानै मोजाङै सोलोंनो हागोन बेखिनिखौनो आं थांखि लानाय जादों मेकआपनि फार्स्टआवनो जोङो नै गासिबो इयावनो लिरनाय दंजोबो फार्स्टआवनो जोंना ब्राइडेल मेकआप दङ पार्टि मेकआप दङ निउड मेकआप दङ बिनिफ्राय ओइचडि मेकआप दङ बिनिफ्राय केरेक्टार मेकआप दङ ओमफ्राय हेयार स्टाइल दङ ओमफ्राय ड्रेसिं माबानि दङ बेखिनियानो आरोना बेयाव जोंनि कर्सआ 3 माहनि जागोन 3 माहनि कर्स होगोन जोङो ओमफ्राय लोगोसेनो सार्टिफिकेटबो मोननाय जागोन 3 माह कर्स जोबखांनायनि लोगोसे नोंथांनि नैबे मेकआप एकाडेमियाव जयनिं जानो थाखाय मुं थिसननो थाखाय माबायदि राहा दं? जोङो मुं थिसननायनि होनबा बेबायदि मुं थिसननाय हिसाबै लानाय जायाखै डाइरेक्ट हमना ला जोंना 3 माहनि कर्स नालाय खनसेनो डाइरेक्ट जेनेबा 3 मायाव जोङो ओरैनो दा स्टार्टिंसो जादों नालाय जेनेबा ओमफ्राय ओरैनो खम खालामनाय जादों जेनेबा 8000 खालामनाय जादों आरो ना ओमफ्राय जेबो एडमिसन गैया डाइरेक्ट 3 मायाव 8000ल' आरो जगाजगनि आंनि कन्टेक्ट नाम्बारा नैयावनो होखानाय दं ओमफ्राय आं थेवबो खिन्थाबावनोसै 9101605973 बेयाव कन्टेक्ट खालामबानो जायफोरानोखि लानो गोसो लाफैनो हागोन लोगोसेनो सोरबाफोर जुदि गोजाननि लानो गोसो दंबा जोंनाव रुमनिबो एभेलेबेल दं आरो गोजाननियाबो लाफैनो हागोन आरो ना सोरबाफोर लानो गोसो दंबा